आलु एन्टारटेनमेन्टसो नालाय नोंखौहाय खदाल मोनसे ओरै बिबार माला औ जों बरायनायाव नोंथाङा माबायदि मोनदों गोसोखौ मोजां मोनदों आदसा गोजोननाय मोनदों नामा गोजोननाय मोनदों गाबोनबो फैला जों फै बरायलानो जाबाय आरोना जों सिंगारजों आंजों फैगोन सिंगारखौ सिनायोना सिनाया नोंथांमोनालाय ओहो सिनाया सिंगारा जाहैबाय जोंनिनो मानि जाथाव सालबिसन होन ए सालबिसन सार फैगोन बिथांजों आंजों थागोन आरोना गाबोन बै बे बिबारखौ मानि बयनिबो सिनायजानाय जोंनिनो इउटुब जोंनिनो मा होनो बिदिखौ बड'लेण्ड राइडार दा बड' मा होनो राइडारनि नङा दाखालि फैनाय माबाया सुस्मिता सुस्मिता फैगोन आरोना गाबोन आदसा बे बिबारखौ मा लादों नोंथाङा बेखौ फुफिनायसो नङा बे आखाइनि बिबारखौ मा लादों जोंजोबबायलै जोंथ'बाय आलुबा जनिसिन सिंगार फैयो